खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर' दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ टेट क'अर्डिनेशन गौथुमा खौरांगिरि जथुम मेल खुंफुंदों थांनाय 4 एप्रिल खालाराव सिमला रुरेल स्टेडियामाव एबसुनि सुबुं गौमाया मोजाङै मोजां जानानै थांबाय 5 नं लकसभा क'क्राझार बियाबनि नमिनेशनलाइ गथायनाया थुंगेलांबाय खैराबारि UN एकाडेमि फरायसालिनि 2019 मायथाइनि फर्स्ट टार्मिनेल एग्जामआ फैगौ 8 एप्रिलनिफ्राय खुंनाय जागोन थांनाय 4 एप्रिल खालाराव आइजोफोरा डिमाकुसि उदालगुरियाव जौ सेरेब होबथानाय हाबाफारि लानाय जायो क'क्राझार सांबान्दा गामियाव आबोफनि बानजायनायाव ड्राइ डे खुंनाय जादों दानसेबो जायगायावनो भगपुर बोरितारि गामिनि लामाया गाज्रि जाफिनबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव टेट क'अर्डिनेशन गौथुमा खौरांगिरि जथुम मेल खुंफुंदों 12 पास करा আছে 13 पास করা আছে এই গোটেখিনি মিলে আমি গোটখাজিয়া গোটখাজি এখন কোঅর্ডিনেশন কমিটি গঠন কৰিছো क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार प्रेस क्लाबनि नब्लाङाव BTC ओनसोलाव थानाय टीचार एलिजिबिलिटी टेस्ट सुंद'यै टेट क'अर्डिनेशन कमिटिया खौरांगिरि जथुम मेलखौ बृहस्पतिबारै बेलासि 3 रिंगायाव खुंनाय जायो কিছু এতিয়া 99 নম্বৰ এটা শিক্ষক গোটৰ এগেইনষ্টত আৰু সেই গোটটো আমি জনাত সম্পূৰ্ণৰূপে ইলিগেল ইতিমধ্যে BTC ভাগ্ৰাম মহিলাৰীয়ে নিৰ্বাচনী প্ৰচাৰত লোকসভাৰ নিৰ্বাচনী প্ৰচাৰত গাই ফুৰিছে যে 99 যিনি শিক্ষক এই শিক্ষকখিনিক इलेक्शन पिछे पिछे तेलकों निजुक्ति दियार जोजा चलाइसे BTC हालामनि सिङाव थानाय DLED आरो टेट आनजादाव उथ्रिसारनानै खुंथाय सरकारनि सिङाव 6 दाननि थाखाय फोरोंगिरि हाबा मावबोनाय फोरोंगिरिफोरा थांनाय 1999 मायथाइयाव अपॉइंटमेन्ट मोननाय फोरोंगिरिफोरनो जुगामि साकरि थिसुना होनो नागिरनायखौ नुनानै बिसोरनि सायाव हेंथा होदों जे 99 जितु एतु 1999 सनते अभिभक्त नलबारी जेते आसिल तेते तेलकों निजुक्ति दिया হৈছিল আৰু এইখিনিক 2008 সনত BTC এইখিনি অবৈধ বুলি টাৰ্মিনেট কৰা হৈছিল আকৌ 2013 সনত তেওঁলোকৰ টাৰ্মিনেশন উদ্যোগ কৰিলে आरो बेखौ माब्लाबाबो जानो खाबु होनाय जानाय नङा होननानै कोअर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि फुलेन्द्र बर्मन आरो अमिन्द्र हुसेन बिथांमोना खौरांगिरिफोरजों मोगामोगि जानाय समाव बुंथियो আমি ইয়াৰ বিৰুদ্ধে তীব্ৰ বিৰোধ কৰিছো আৰু এইখিনি তেওঁলোকে বন্ধ কৰিব লাগে BTC যিখিনি টেট পাস কৰা এসএসত কাম কৰি থকা বা 6 মান্থত কাম কৰি থকা আল্টিমেটলি কমপ্লিট নর্মস থাকা শিক্ষক যিখিনি আছে এতিয়া শিক্ষক হ'বলৈ হলে যিখিনি নর্মস লাগে এই ফুলফিল নর্মস থাকা শিক্ষকখিনি ইয়াত নিযুক্তি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰক क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां थांनाय 4 एप्रिल खालाराव सिमला रुरेल स्टेडियामाव एबसुनि सुबुं गौमाया मोजाङै मोजां जानानै थाङो एमपिआव जाहाथे बयबो ज' जायो गाबोन BTCआव जुदि ज' रायलायोबा जोंबो रायलायगोन बिदा फंबायजों मानो नांलायबाय थानो जोंलाय जोंबो गाबोन रायलायगोन एमएलएआव गाबोन रायलायोबा जोंबो रायलायगोन बे हाबाफारि एबसुनि आफादगिरि प्रमद बर' NDFBPनि गाहाय नेहाथारि गोविन्द बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो मानो रायलाया जानो सोरबा एमएलए जाखानाय मानसिया गोरोंबा हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारोबा बिखौ एमएलए बानायफिननायाव जोंहालाय माथो आफसुस दङ जुदि हारिनि मावाखैबा रायजो राजाया मोजां मोनाबा बिखौथ' लाबनायनि खोथा गैया दा ओंखायनो एटलिस्ट नैबे एमपिआव जाहाथे बर' हारिया खौसे जायो आरो जों खौसे जायोबा जिखिनि भोटखौ मोनगोन गुबुन हारियाबो दिनै गावस्रा गावस्रि जाखाजोब्बाय जोंजोंबो आदा फैबाय मालायनि इसे भोट मोनबानो देरहागोन एबसु UPPL NDFBP आरो PGSCBM गौथुमजों जथाय खुंजानाय हाबाफारियाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा सिमलानिफ्राय नयन बर' बिथाङा थांनाय 4 एप्रिल खालाराव आइजोफोरा डिमाकुसि उदालगुरियाव जौ सेरेब होबथानाय हाबाफारि लानाय जायो बे हाबाफारियाव आइजोफोरा गामि गामि थांनानै जौ सेरेबफोरखौ लखबनानै गारनानै जौ सेरेब संनाय खावनायखौ होबथायो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों उदालगुरिनिफ्राय रिंसार मुसाहारि बिथाङा 5 नं लकसभा क'क्राझार बियाबनि नमिनेशनलाइ गथायनाया थुंगेलांबाय फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां 17थि लकसभा बिसायख'थि 5 नं क'क्राझार बियाबाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय थांनाय 4 एप्रिलानो जोबथि नमिनेशनलाइ गथायनाय हाबाफारियाव गासै 4 उदां बिजाथिफोरा क'क्राझार जिल्ला बेंगिरि मानगोनां PP मजुमदारनि आखायाव गथायो आमर सापोर्टार बर बहुत আছে এতিয়া মোৰ লগত আহা নাই বাকিখিনি সাপোৰ্টাৰ মই তেখেতসকলক কিবা ব্যস্তৰ কাৰণে পঠুৱাই দিছো সেইখিনি মই ক'ব বিচাৰো बिजाथिफोरनि मुङा फारियै रन्जय कुमार ब्रह्म फ्रान्जित कुमार दास मुन कुमार बसुमतारी आरो फरेस्ट बर' बिथां बिजाथिफोरनि गेजेराव मुन कुमार बसुमतारी बिथाङानो गोरिबसिन बिजाथिमोन बिथांनि SBI एकाउन्टआव गासै 145 रांल' दङ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरजों
मोगा-मोगि जानाय समाव बुंथियो। সকলোৰে ঘৰৰ আৰু পুতেক আৰু ছোৱালীজনী থাকে তেওঁলোকৰ কাৰণে আজিকালি যিমানবোৰ পুৰণা লিডাৰ তেখেতসকলে একো কাম কৰা নাই। बान लोकसभा क'क्राझार बियाबनिफ्राय गासै 12 बिजाथिफोरा नमिनेशन लाइखौ गथायबाय। रायजो राजाफोरानो बिथांनो कन्ट्रिबिउशन खालामलायनानै नमिनेशन गथायनाय हाबाफारिनि पिसखौ होदों होननानै बुंबाव मुन कुमार बसुमतारी बिथाङा। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार सांबान्दा गामियाव आबुफनि बानजायनायाव ड्राइ डे खुंनाय जायो। थांनाय 4 एप्रिल खालाराव श्रावणी मोसाहारिनि दैदेननायाव बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। बे हाबाफारियाव फिरफिला दैखांनाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रबजय ब्रह्म बिथाङा। दानसेबो जायैयावनो भगपुर बोरिथारि गामिनि लामाया गाज्रि जाफिनबाय। बाक्सा बरमानि भगपुर बोरिथारि गामिनि गेजेरजों कनक्रिट इटाजों बानायजानाय लामाया दानसे जायैयावनो गाज्रि हालोदाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ साननो गोनां खालामदों। मख'नाय बे लामाखौ बानायफिननांगौ होननानै भगपुर बोरिथारि गामिनि जौगा आफादा अजद दैखांदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों राजिब मोसाहारि बिथाङा। खैराबारि UN एकाडेमी फरायसालिनि 2019 मायथाइनि फर्स्ट टार्मिनेल एग्जामा फैगौ 8 एप्रिलनिफ्राय खुंनाय जागोन। गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखियै खैराबारि UN एकाडेमी फरायसालिया गिबि टार्मिनेल आनजादखौ खुंनो लाहार फाहार खालामदों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। अल बिटिआरनि गावबुरा एसोसिएशन आफादा फैगौ 1426 मायथाइनि गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गाहाम हामलायथि जासिहरदों बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय। दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।